जाबाय ग्रिन पार्कआ नै हाग्राबारि जाजोब्बाय नै गासिबो बे आंना मबाइलासो लानानै थांबाय आजाव आंना मबाइलानो गैला लोगोफोर लानानै थांबाय आंनि मबाइलखौ आं मा खालामबावनो दायो दे खानाय आगार जोङो नै ग्रिन पार्क नै पिकनिक जानो फैदों खिन्थु गथ' गथाय दं नालाय बिसोरखौ ओंखारहोयै होयै 12 बाजि जाफैलायबाय जोङो नै जायगाखौ दिनैसो जि गोबावनि उनाव दिनैसो मोनसे भिडिअ लाना फैलायबाय हालायलायदो दा ब्लग भिडिअ लाना फैबाय नोंथांमोननि गेजेराव आसा खालामो बयबो नायलांगोन दे बे ग्रिन पार्कनि भिडिअखौ आरो जाय जाय नुयो लाइक खालामना होदो शेयार खालामना होदो आरो साबस्क्राइब खालामदो दाबावदे लोगोफोर नै आंखौसो देखायबाय थानोसै नामा आंलायनो नै गासिबो बिदिसो होमबा खोथाया बिदिसो नै थाबायनांगोन माथो होमबालाय नै लामाफोरा जायगाफोरा नै आयु हाग्राबारिसो जाजोब्बाय नै बेयावथ' न'आनो गैयामोन ना बे गोदान बानायबाय गोदान बानायजोब्बाय नै जि गोबाव जाबाय बोसोरनै बोसोरथाम जाबाय थाइजौ बागान गोजामोन ओरैजाय नै थाइजौ बागानफ्राबो नै थाइजौ बागानफ्राबो गैला लांदां लांदां जाजोब्बाय न' बांफ्राबो गैला गासिबो थाइजौआ बै जासो बै बागान थाइजौ बागान मोनसे लानांगोनहाय आंहा आयु जोमाय जोमै लाबोनायनि लाउड गैला होनदां दाना जुमाय लाबोनो मोना जुमाय लाबोबा अबेहायलाय बेरायनाय जागोन फैदो मानो थाखुमाखो नै बेहायसो आरो नोंखौ देखायाबा सोरखौ देखायबावदो मोसाबालायसो दे मोसादो गोदान बोसोरनि